बे मोनसे बिराद मोजां अनुस्थान जागोन आरो बे अनुस्थानखौ जों बावैसो सिगाङाव खाम्फा गायसनबाय अबयसे बेखौ दिनैनिफ्राय प्राय बोसोरथाम सिगाङाव बे अनुस्थानखौ मावनो थाखाय आगुनि सरकार इउपिपिएल सरकार दिनाव बेखौ होदोंमोन नाथाय जों मिथिया मा जाहोनाव बे अनुस्थानखौ ठिकादारा खामानिखौ मावासै गारना दोनबाय बेखायनो जेब्ला हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव जेब्ला बिटिसिआव गोदान सरकार जाबाय जों सावरायबाय बिदिनो बिटिसि ओनसोलाव गोबां जायगायाव बिदि अनुस्थान प्रतिष्ठान ओरैनो गायसननानै दं गोलैना थाबाय बबे अनुस्थाना सोलिगोन बबे अनुस्थाना रायजोनि थाखाय मोजां जागोन बेफोरखौ सिन्था खालामनानै जों आरो मावफिननायनि जों मोनसे सिद्धान्त लाबाय बिनि मादाव नैबे पेरामेडिकेल आरो नार्सिं साइन्सेस नैबे अम्बागाव जानो गोनां बेबो मोनसे बे अनुस्थाना जायोब्ला जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा बेहाय मोनसे फरायनायनि सुबिदा मोनगोन नार्स फरायनायनि सुबिदा मोनगोन फार्मासि फरायनायनि सुबिदा मोनगोन फिजिअथेरापि फोरोंनायनि सुबिदा मोनगोन बे गासैखौबो सोलोंनो बेहाय हागोन आरो दा बेखायनो जों सिद्धान्त लाबाय बे अनुस्थाना जानांगौ आरो बेखायनो गोदान टेन्डार खालामनानै गोदान कन्ट्रेक्टर होनानै बेखौ मावफिननायनि जों सिद्धान्त लाबाय आरो बेखौनो दिनै खाम्फाखौ गायसनबाय आरो सार दिनै नोंथाङा खम समायावनो जों नुनो मोनदों गोबां दिनै नोंथांनि पेजनि गेजेरजों गोबां दिनै नोंथाङा इन'ग्रेसन खालामबाय थादों दासिमहालागै नोंथाङा मा साक्सेसफुल दिनै मावनो हाखो बिटिसिआव बिसायख'थि गेलेनायनि उनाव डेपुटि चिफ जाखांनायनि उनाव जोङो गोबां स्किम बाहाय जों लाबोनो हादों आरो जों बिसायख'थि सिगाङाव जों गोबां बाथ्रा बुंदोंमोन जे जों बाहाय नांगौ रोखोमनि अनुस्थान प्रतिष्ठान जों लाबोनांगोन आरो गमामायैनो जों सरकार दाखांनायनि उनाव गोबां स्किम जों लाबोनो हाबाय जेरैहाय जों उदालगुरियाव जोंहा बिराद फ्लाइअभार गोनांथि जादोंमोन बेखौ आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङाबो फैनानै बुंलांदों जे बै समाव आं जेब्ला मन्थ्रि दंमोन बै समावनो आं नाजाबाय थादोंमोन आरो बिथाङा बुंदों जे बै समाव आं होनो हायाखिसै रिहन दैमारिया बहुद नाजादोंमोन खिन्थु एबाराव आं सुजुग आरो सुबिदा मोनबाय एबाराव होबाय होननानै आरो बेखायनो आसामनि गिबि मन्थ्रिखौ जों हामलायनायखौ बावहरदों बिथाङा मोनसे बिराद मोजां बे फ्लाइअभारखौ जोंनो होबाय बेनि उनाव जों बुंदोंमोन बिसायख'थि सिगाङाव जों जुदि सरकार खालामनो हायोब्ला उदालगुरियाव मोनसे मिनि सेक्रेटारियेट जों बानायगोन होनना बुंदोंमोन दा बेबो गमामायैनो जों बेखौबो लाबोनो हाबाय इतिमধ্যे बिनिबो जोङो खाम्फा गायसनबाय आसामनि गिबि मन्थ्रि आरो जोंनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांमोना हायनानै खाम्फा गायसनना थांबाय आरो बे मोननै गिदिर अनुस्थान जों उदालगुरियाव खालामनो हाबाय बिनि अनगायैबो जोंहा नैबे हरिसिङानि खाथियाव एदेनबारि होननाय जायगायाव मोनसे पलिटेकनिक बेबो जासिगोन बेयावबो जों खाम्फा गायसनबाय बिराद मोजां अनुस्थान जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा फरायनो हागोन बाहायबो बिनि अनगायैबो जों रुटावहाय स्पर्ट्स एकाडेमि 172 कोटि थाखानि स्पर्ट्स एकाडेमि जेराव जोंनि गथ'फोरा स्पर्ट्स बेलायाव गोबां बिथिङाव जों सोलोंनायनि सुबिदाखौ जों बाहाय मोनगोन लालफुलाव बिदिनो कल्ड स्टरेज आरो फुड प्रसेसिं इउनिट बेखौबो जों खाम्फा गायसनबाय बिदिनो गोबां अनुस्थान प्रतिष्ठान जों गायसननो हादों आरो मैयाथ' लामा मोननै बिदिनो स्कुल न' मार्केट सेट गोबां बिदिनो खाम्फा जों गायसननो हादों आरो गोबां स्किम जों लाबोबावनो हागोन बेनि थाखाय जोंनो एसे सम नांबावगोन आरो सार मोनसे अपेन कुइसन दिनै गोबां दिनै पाब्लिकनि गेजेराव मोनसे खोथा फैबाय थादों जे नोंथांनि राजनितिकआ जिखिनि राजनिति खालामबाय थादों दिनै बुंबाय थादों जे दिनै बिथाङा गावनि फेमिलिखौ लानानै फिसालाखौ आवगायहोलांसिगोन नामा गोबां दिनै बे सरसाया नट अनलि दि उदालगुरि डिस्ट्रिक्ट एन्टारलि बिटिसि बे खोथा फैबाय थादों जे फिसालाखौ सानसे थिखांथारगोन नामा होनना बुंदों सार मा खोथा बेलायाव बेबायदि जिफोर बाथ्रा ओंखारदों आंबो खोनादों आसलथे बे नङा बिफाया राजनितियाव ओंखारदों बिफाया इलेक्सन गेलेनो ओंखारो फिसालाया सहाय खालामाबा सोरथो सहाय खालामगोन ना फिसालाया बिर'धि खालामनांगौ नामा आंनि फिसालाया बैसोआ दाबो जायाखै दासो 29 बोसोर जादों दानो बे समावनो बेखौ राजनितियाव लाबोनायनि आं सिन्था खालामाखै समा थोनोब्ला आं जेब्ला रिटायारमेन्ट लागोन अब्लानो हयथ' बिथाङा फैगोन बिथांखौ लाबोगोन आङो खिन्थु दा नङा दा जिहेतु आंहा बैसो दंबावो आंनो आरो खननै गेलेनो हाबावगोनथ' मा दानो नांगौ बेखौ लाबोनोलाय दा बेखायनो बिफाया जिहेतु राजनिति खालामदों फिसालाया बिफाजों ओंखारनायाथ' जेबो गोरोन्थि नङाना गोरोन्थि मावदों जानो गोरोन्थि जायाखैना दा बेखायनो गुबुनफ्रा माखौ गिदों आं मिथिस' हाया गिनायनि दरखार गैया राजनितियाव न'खरनि मानसि राजनिति खालामब्ला ओंखारखागोन सहाय खालामखागोन न'खरनि मानसिफ्रा परियाल मानसिफ्रा बेथ' साभाबिक खोथा गतिके आं रायजो राजाखौ बुंनो सानदों जे फिसालाया दानो राजनितियाव ओंखारा आरो फैनाय नङा आं थासान्दि राजनिति खालामनायजों लोगोसे दिनै नोंथांनि मोनसे सम फैबाय थादों मोनसे गिदिर
दैसा बारनो गोनां सम फैबाय थादों थिग बेबायदिनो मेन दिनाव दिपेन बर'आ दिनै इउपिपिएलआव जगदान होबाय आरो बिथां दिपेन बर'आनो नोंथांनि जिखुनु समस्ति उदालगुरि एलएसिआव गेलेगोन नोंथांनि एगेन्स्ट टिमाव बेसेबांसिम नोंथाङा दावहा नांनांगोन बेनि बेलायाव आंथ' सानो जेबो दावहा जाया बाहाय नोंथांमोना रायजो राजाखौ सोंबाबो मिथिगोन ना दुलाराय बर' फरायसा आफादनिसो आफादगिरिमोन ना बियो इउपिपिएलआवथ' मा फेक्टर जानाय बिथाङालाय रायजो राजाफ्रा बिसार खालामगोन बिबेसना खालामगोन सोर उपजुक्त जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय सोर बांसिन खामानि मावनो हागोन बेथ' आरो उदालगुरि नंबावा बाहायनायबावसो रायजो राजाफ्रा दिनैनि तारिखाव रायजोफ्रा बहुद माने कनसियास जायगायाव सोर थागोन जायगानि थाखाय सोर खामानि मावगोन बेखौ सिन्था खालामो आरो दा बेखायनो दिपेन बर'आ फैदोंब्लाबो फैनायनि थाखायथ' वेलकाम खालामदों जों गेलेनो हागोन जेबो गिदिर बाथ्रा नङा खिन्थु एबसुनि आफादगिरि हिसाबै जेरैहाय बेहा इम्परटेन्सा दङमोन इउपिपिएलआव फैनाय लोगो लोगो बेसेबांखिनि मोननाय नङा आरो आंनि थाखाय जेबो फेक्टर जानाय नङा आरो